दिनाव हाग्रामाजों सोर दंबावो नोंथांमोना गासिबो मिथिगौ ससियेल मिडियायाव दिनै चन्दननिफ्राय लानानै हितेशनिफ्राय लानानै दिनै खाम्फा बरग'यारिखौ लानानै नैबेयावबो नेरसन बिथांखौ लानानै गोबां लिडारानो रावबो आरो बिनिफ्राय बिसोरनि CWCनि जिफोर लिडारफोर दंमोन बेखौथ' जों डिस्ट्रिक्ट लेभेलाव गासैखौबो जों लिडारशिप होजोबना दोनबाय साथाम साब्रैसो दाखु रोखोमनि माने गुन्दा रोखोमनि माने दाबो जौ लोंनानै थैथ'वाखै थैहां जाजोब्बाय उदैया बुगाजोब्बाय खावलाया लर जाजोब्बाय मोखाङा नायजाला हिनजावाबो न'आव दोनलिया बेफोरबायदि फाग्ला माखासेफ्रा दाबो BPF खालामदों दाबो बिनिबो ट्रिटमेन्टखौ जों खालामगासिनो दं बिराद थाबैनो बिसोरखौबो जोङो फिट खालामहोगोन जों जिमाव थांहोगोन दिनै हाग्रामाया अन्थावथाव अबस्थायाव दङ आंनो दिनै गोबां सम हाग्रामाखौ सोंखारिबोदों दिनै बिथांनि जि माने थासारि बिथांनि जि माने देहानिफ्राय लानानै जि मोनसे समाजाव जि मोनसे थासारि जादों दा बिथांखौबो बिदि खोथा बुंबाय थानायखौ जोंनो माने गोसोआव दुखु नांखाङो खारन बिथाङाबो मोनसे समाव जेसेबां हागौ गावनि जाथि होननायखौ बुं बा गावनि ओनसोलखौनो बुं गोबां एनार्जि होबोदों बे जाहैबाय जोंनि जि BTR गोरोबथा गोजोन गोरोबथा आरो मानाव गेदेर प्रमद बर'नि जि गासैबो हारिखौ लानानै अनफावनाय जि मोनसे समय गासिबखौबो धोरोमखौ जातिखौ लानानै बयनिबो जातिखौनो गोजौआव दिखोनायनि जि भिजन डकुमेन्ट्स आरो गाहाय थाखोनि एकदम माने दुर्बल श्रेणीनि जि रायजो राजाफोर दङ बिथांमोननिखौ जिउ खांनायाव गोरलै खालामना होनायनि थाखायनो दिनै समग्र BTR ओनसोलाव UPPLनि थौ आरो बेखायनो दिनै मोदैबारियावबो मोनसे जारिमिन बायदि मोनसे जयनिं दिनै प्रग्राम जादों बे जोंनि थाखाय बिराद गिदिर गोग्गाथाव बाथ्रा दिनै नुबाय खिन्थु BJPआबो माने गावनो सरकार दागोन बुंनायाव सोर मा बुंदों जों बारा गुरुत्व होआखै खारन दाहालागै सरकार सोलिगासिनो दङ आरो गाबोनहालागै सोलिगोन गोलाव सिमां नुदों मानाव गेदेर भारतनि गिबि खुंथायगिरि नरेन्द्र मदि सारनि जि माने सिन्था अमित शाह सारनि जि सिन्था जोंनि बे BTR ओनसोलखौ लानानै मोनसे गोग्गो थासारि बानायनायनि दा बेनिखायनो बे सोरनिबा मा बुंदों सोर मा बुङाखै बे खोथाया आं सानो दिनैनि समाव बिराद आर्लि बेयाव खुनु मिनिं गैया आरो गावबा गावनि राजनितिखौ गोरा खालामनो थाखाय माब्लाबा गावनि संगठनफोरखौ गोरायै माने प्रसेस खालामहोनो थाखाय किसुमान खोथाखौ बुंनाय जायो बेनिफ्राय गोबां मिनिं ओंखारो बेनिफ्राय पजिटिभ जुदि मिनिं ओंखारोबा फैगौ समावबो BJP आरो UPPLआनो सरकार खालामगोन बेथ' आरो बयबो रायजो राजाया मिथिखागौ आरोखि हाग्रामाया जेब्ला सरकार दानो फैदोंमोन बै दिनखालिसो गाबाय नाथाय दिनैसिम खुंथाय माने एसेम्ब्लिखौ गायाखै नङा हाग्रामाया थांखांनाय सिमांमोन आंथ' बार बुंबाय थायो जे मिडियायाव ससियेल मिडियायाव हाग्रामाखौ मानो लाबोबाय थायो मा खारन दं दिनै हाग्रामाया अन्थावथाव अबस्थायाव दङ आंनो दिनै गोबां सम हाग्रामाखौ सोंखारिबोदों दिनै बिथांनि जि माने थासारि बिथांनि जि माने देहानिफ्राय लानानै जि मोनसे समाजाव जि मोनसे थासारि जादों दा बिथांखौबो बिदि खोथा बुंबाय थानायखौ जोंनो माने गोसोआव दुखु नांखाङो खारन बिथाङाबो मोनसे समाव जेसेबां हागौ गावनि जाथि होननायखौ बुं बा गावनि ओनसोलखौनो बुं गोबां एनार्जि होबोदों गतिके बिथाङाबो सनमान गोनां मानसि होननानै आं बुङो गतिके थांखांनाय जिउआ मोनसे माने गाज्रि सिमांमोन गाज्रि सिमांखौ फैगोननि जि माने समायना रमायना जि माने गोथां जिउ जों मोननो थांगासिनो दं बा मोनगासिनो दङ बेजोंहाय बेखौ रुजुनानै ससियेल मिडियाफ्राबो जाहाथे बे खोथाखौ गुबुंले जाहाथे खालामबाय थाया आं बिथांखौ नोंथांमोनखौ खावलायगोन दिनै थारमाने हाग्रामाया सासे माने थैनाय बायदि नाथाय बिथांखौ फोथांना लाखिदों कास्टम आरो प्रहलाद मोना दिनैनि दिनाव हाग्रामाजों सोर दंबावो नोंथांमोना गासिबो मिथिगौ ससियेल मिडियायाव दिनै चन्दननिफ्राय लानानै हितेशनिफ्राय लानानै दिनै खाम्फा बरग'यारिखौ लानानै नैबेयावबो नेरसन बिथांखौ लानानै गोबां लिडारानो रावबो आरो बिनिफ्राय बिसोरनि CWCनि जिफोर लिडारफोर दंमोन बेखौथ' जों डिस्ट्रिक्ट लेभेलाव गासैखौबो जों लिडारशिप होजोबना दोनबाय सासेबो गैला दिनै मुसलपुरफोर बायदि जायगायाव माने गामि गंसेयाव सानै साथाम आरो माने सानै साथामनिफ्राय बारा मानसि गैया दा बेयावनो प्रमान बेबायदिया बेयावबो जाना दङ मोदैबारियावबो सेम घटना दिनैनि बे बेसेबांबा गिदिर जयनिंआनो फोरमान होदों बेसेबां मिनि खुसि जोंनि आबौमोनहा आं दिनै 2000 सुबुंखौ आं दिनै आबौमोननो दिनै रादाय होलांदों जे फैगौ 2 मासनि गेजेराव बे आबौमोननो आङो हांसो फिसा दाउ फिसा अमा फिसा फिनायनि सुबिदा होगोन होननानै दिनै आं बिथांमोननो रादाय होदों आरो गोबां माने आबौआनो दिनै आंजों डाइरेक्टलि माने मोनसे आं जिहेतु दिनै गिबि खेबनि थाखाय मोदैबारि
गारियाव फैदों बिथांमोना जोबोद आंखौ लानानै खुसि आरोखि बिदिब्ला दिनै माने बिपिएफआ माने मबाइलावल'सो ससियेल मिडियायावल'सो 100% दिनैनि दिनाव साथाम साब्रैसो दाखु रोखोमनि माने गुन्दा रोखोमनि माने दाबो जौ लोंनानै थैथ'वाखै थैहां जाजोब्बाय उदैया बुगाजोब्बाय खावलाया लर जाजोब्बाय मोखाङा नायजाला हिनजावाबो न'आव दोनलिया बेफोरबायदि फाग्ला माखासेफ्रा दाबो बिपिएफ खालामदों दाबो बिनिबो ट्रिटमेन्टखौ जों खालामगासिनो दं बिराद थाबैनो बिसोरखौबो जोङो फिट खालामहोगोन जों जिमाव थांहोगोन जोङो एक्सारसाइज खालामहोगोन रानिंआव लाबोगोन बिसोरखौबो थांना थानायाव गोथां देहाया बेसे इम्पर्टेन्ट बेखायनो जोङो भिसिडिसि लेभेलाव गासिबखौबो दा अपेन मोनसे गासिबो जोङो दा जिमखाना खुलिदों जिम माने जिम जों बेबस्था खालामना होदों बेरगावआवबो खैथा जोंहा माबा मोनलायो बेरगावत खैथा भिसिडिसि আছে আমার बेरगावत भिसिडिसि खैथा আছে হ্যাঁ 57 নহয় भिसिडिसि মানে 14টা আছে 14টা भिसिडिसि 14টা জিমখানা হ'বলৈ গৈ আছে সাংঘাতিক ধৰণৰ কথা আমি কোৰ ইণ্টাৰেষ্ট দিছোঁ আগতে দিছিলে তেখেতসকলে ইউথৰ ক্লাব বনাই পেলাই তাত মানে গাহৰি বাজাৰৰ পৰা গাহৰি উঠাই আনি ভাজি পেলাই খাই মানুহ আমাৰ ল'ৰা ছোৱালীক মাৰি ফেলছিলে তেখেতসকলে পেট ডাঙৰ হৈছে কোনোবাই চুগাৰ হ'ল মৰি গেল গ'ল্ড ব্লাডাৰ হ'ল কিবা হ'ল এতিয়া আমি কি কৰিছোঁ আমি এইকাৰণে জিমৰ খানা বনাই দিছোঁ তাতে ট্ৰেইনাৰ লগাই পেলাই এতিয়া প্ৰত্যেকটা ভিজিট দিছে 400টা ভিজিট দিছে 400টা অপেন জিম হ'বলৈ গৈ আছে তাত আৰু য়োগা চেণ্টাৰ আমি কৰিবলৈ গৈ আছোঁ তাত য'ত নেকি আমাৰ বয়সস্থসকলে অলপ মানে রানিং কৰি পেলাই খোজকাঢ়ি পেলাই পেডেলিং কৰি পেলাই আকৌ অলপ পিছত আহি পেলাই য়োগা চেণ্টাৰত য়োগাত তেখেতসকলে য়োগা কৰিব কুল থাকিব মাইণ্ড শান্তি থাকিব পৰিৱেশটো আৰু ৰকেট সায়েন্স বনোৱাৰ সবে এনাৰ্জি লগাব ধন্যবাদ इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सगाव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोन 2 मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस फायर एक्स प्र पावार TCL फायर एक्स प्लास ग्रीन बेक्टरि सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो जायफोर गावगावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों नोंथांमोना नावखाथा सगाव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बुमि ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नम्बर 7002249230 8822328098 आरो 9127429031 बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन